BPF सरकारा BTC लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख रां होनायनि जा माव बिथांखि बे माव बिथांखिनि सायाव कल रेकर्डिं जा गोसारनाय समाजारि बिजों खौरां बिजोङाव गोसारनाय जा कल रेकर्डिं बेनि सायाव गिबि खेबनि थाखाय फिनजाथाय एबा खेंफोरथि होदों बिक्रम दैमारी बिथाङा। नंगौ बयबो मिथिगौ दि आथिखालनि BPF सरकारा BTC नि 20,000निबो बांसिन लाइमोनफोरनो एबा बे 5 बोसोराव 80,000 लाइमोनफोरनो 2 लाख रां होनायनि बाथ्रा बुंबोगासिनो दं। थिग बेबायदिनो गिबि खेबाव 5,000 लाइमोनफोरनो 2 लाख रां होनायनि चेक रानना होबाय। नाथाय बेनि गेजेराव मोनसे कल रेकर्डिं ओंखारनाय जा 2 लाखनि गेजेराव 1,50,000 रांखौनो गोजौ फारसे हरफिननाय जा लांफिनो एबा हरफिननो गोनां बे कल रेकर्डिंआ गोबां नोंथांमोना एबा बे कल रेकर्डिंखौ नोंथांमोना खोनाखाबाय। नाथाय बेखौ गनायनानै लायाखै बिक्रम दैमारी बिथाङा फोरमायदों बे कल रेकर्डिं खालामग्राया जोंनि BPF नि सोद्रोमा नङा, गुबुन राजखान्थि दोलोनिसो होननानै बे समाव फोरमायथि होदों बिक्रम दैमारी बिथाङा। 2 लाख रां फिदिंना होफिननायनि जा कल रेकर्डिंखौ मेकिं खालामनानै खालामथिनाय गावजों गाव रायलायखानानैसो बे रेकर्डखौ खालामदों होननानै फिनजाथाय होदों बिक्रम दैमारी बिथाङा। समाजारि बिजोङाव गोसारनाय जा कल रेकर्डिंनि सायाव बिक्रम दैमारीनि फिनजाथाय बिथाङा फोरमायदों जा कल रेकर्डिंआव 2 लाख फैसाखौ 1,50,000 गोजौ फारसे हरफिननांगौ। थामहिनबा जेरावनिफ्राय चेकआ फैदों बै चेकसिम 1,50,000 हरफिननांगौ होननानै बेफोरबायदि कल रेकर्डिंनि गेजेरजों जा दान्थे बिदान्थे गोबां गोसारबाय आरो नोंथांमोना नुबोखाबाय। नाथाय बेखौ बिथां बिक्रम दैमारीया फोरमायदों दि बियो मेकिं खालामनायसो, गाव रायज्लायखानानै बे कल रेकर्डिं खालामनानै गोसार होनाय होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बिक्रम दैमारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला जा कल रेकर्डिं गोसारनाय बेखौ लानानै बिक्रम दैमारी बिथाङा माबोरै आबुङै फोरमायदों जों बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। आंनि खोनानायाव सोंथिंबाय, सोंनानै बिसोरो BPF नि मानसि नङा, बिसा मोनसे पेक दंलायो आंनि खोनानाय आरो जे नों बिदि बुं, आं बिदि बुंगोन, आमुकनि नाम बुंगोन, ओमफ्राय रेकर्डिं खालामगोन, बिदि बुं होननाय जादों होननाय बुंनाय खोनादों आङो। दा माथोआबो आलादा एसे मेकिं माथो बियो भयेसआ, बेखौ हमनो हाया, बानायनाय नालाय सोरनि रावबो हमनो हाया। दा बेफोरो एसे हरजन्त्र BPF नि माबा इमेजखौ गाज्रि खालामनो। खिन्थु सैथोआ बेनो एसे एनै भुला जालांदों, खिन्थु नैबे जिथु भाइराल ओंखारदों बे बिदि नङा। खिन्थु एसे एनै सोरबा न'खराव सासे सानै बारा मोननायाव जादोंबो जानो हागौ। आरो बिदि जादोंब्ला जों बेखौ नेक्स्टआव जों हदरनि खालामगोन, नङा होमबा? दा बिनिखायनो बेफोर भुला जायोब्लासो जोङो बेखौ कारेक्सन खालामनो हायो, नङा होमबा? बिनिखायनो कारेक्सना नेक्स्टआव जागोन।